जोंहा मोननो गोनां बिटिसिनि साबसिन हामसिन मोननो गोनां जोङो थाखो नैबे समाव बर' आबसुनि आफादगिरि जानानै जाबायदि गुलाय गुजाय खालामनानै एनडिएफबिनि न'खरखौ दिनै दुखु होबाय बर'फ्रा आलादा रायजो मोनबाय नामा बर'फ्रा इउनियन टेरिटरि मोनबाय नामा बर'फ्रा स्टेट उइथ स्टेट मोनबाय नामा मोनसेबो मोनासै एनडिएफबिनि केडारफ्रा फार्स्ट प्रायरिटि मोनगोन आर्मि पुलिस पेरामिलिटारि सिआरपिएफ जेरै बै बिटिसि सुक्तियाव दङमोन बेवहाय जोङो 10,000 जोंनि लाइमोनफोरखौ आर्मि पुलिस पेरामिलिटारियाव सोनांगौ होननानै बुंदों जाय गोसोखां बिलाइयाव 11टा डिस्ट्रिक्टनि बाथ्रा लिरनाय दङमोन आलादा रायजो बर'लेण्डनि बाथ्रा लिरनाय दङमोन जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों एनडिएफबिनि गेजेराव थानाय जेसेबां केस गोनांफोर दङ बिथांमोनखौ निमाहा होनायनि बाथ्रा लिरनाय दङमोन गेदेमा रायजो राजा नोंथांमोन बे आसामाव सा सानजा भारताव मंगोलिया पपुलारफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन जोंनि सुबुं अनजिमायानो बांसिन थेवबो दिनैसिम जों नासयजादों सोबख'जादों मुगैजादों नेवसिजादों बासिजादों We are exploited, oppressed, suppressed and discriminated by the government of India. दिनैसिमबो जों नासयजादों सोबख'जादों आरो बासिजादों दिनै जों मोननांगौमोन मानसि बायदि थांनानै थानो थाखाय गावनि सिमा गावनि रायजो गावनि न'खर गावनि हादोर बेखिनिखौबो दिनै जोंनो होआखै दिनै बैखिनि समावनो मिज'राम मेघालया अरुणाचलफोरखौ दानाय समावनो